khazan takuk bukuk tini song tirba hastewo kusumai grafting klayoi kai kai hingle bahai ongno okokno naitukmani bisingoi kisa song baskang thanglai tonglai hamjangnai takuk bukuk song nirangni bagi ongnai o video kusumai hamjaiya thai bufang hamjaiya now o video naya tongai mano phiaba kusumai tai thai bufang hamjangnai rangna ang koinai kokborok sanai tirpa hasteni takuk bukuk songno kokborok businai tirpa hasteni takuk bukuk songno kusumai grafting na khamani hamo kusumai busuloi 90% jarati sala busuloi asai hini khnau tai bo kabang bo sala busuloi asai hini khnau tai thainani hingka bo 7 years 10 years tai aboncha kusuk phan thange mano tai wisa sala buri bufang nanglai jagbo tongo boni bagi seng tama hini salai na himale ama hini yagni yokna ni bagi ne seng kusumai na seng grab khlai kolom khlai chung kai lai nai hingka kai lai thano obong kha ni grab khlai jag bufang obo kusuga thaika botolawa thailia obno seng khaglai nai taklai usuk jarati tor kha obo belai ketoi o color nai de obo kormo bongsho gya a kormo bongsho gya obo omai kisa pinkish red tong or oma ekdom kormo ya do omo gulapi kasak tong belai ketoi hingka sung obo no tini kok salai nai tama malai sung grafting khlai ja grafted bufang nang no sung kai lai nai omo busuk tolawo khlaijak nai di ko obo khali ni simi ya phango thaina ni sengka hingka nungnai taklai bu obo tai phangsao ya phango thaijak nungnai khazan takuk buku sung jora tai rang tai bakhani tong thongi bagi sung grafting khlaijak bufang na kai lai khlai 4 bosoron na sung tamo nungnai fruiting nungnai kono bufang oma haika hatkasa hamri hingka nang bisik thamne uplogono nang bathai nungnai फाइदी हिंका सोंग तिमी जिमी खागना सेंगलाय नो ओ भेराइटी नो बाबा खागिना दाबो खागे बेगा दाइना बेपा खाकबायदि सिनि हार्वेस्टिंग सेंखा तिनि निसिमी ओ बुफांनि अबइन सकांग न खागि त सालाय दङ जों अबइन सकांग त जरै र खागिन चापाय दङ जेखाने बथाय गोबां थायि दङ बा बुफां कटरनि ओ खागि जाय दङ अरबो खागि जाय दङ खाजानटाको बुखौ आने फां तामनि बिसिङ गोबां को बुफां स्टे हावा थायनाय अंख अबो और कति हिने सेरेरक किसा मिसा सेंग्रि रिका कबांगले सेंग्रि लिया फियाबा थाइजा थुइसो खाकते उसगराते सेंग्रि रिका इनका नाइजे कहाम के नाइदि बलाय माया म कहाम का नाइदि अनि बइनि आरा थाङि फटोबुक का आंसाइरो अम एडिट बया कबांग बरग एडिट रखिनि तखना नाइदि वाइसा रब अब एडिट बया बानि थाइ बुफांसि अबानी कुसुमाई बुफांसि जे भेराइटी आं नाइतुगो आ भेराइटी नो अंगि थांका कटिको नाइतुग माने फियाबा कर्मया ताइ कैसा कर्म दङ सिनि एलाकाव न दङ सिनि हलवा एरिया कैसा दङ स्टे खलायै बेलाय कर्म आबो कटै हिंका आं ताबो गुलापी रे मांखा अबो कटिनि ने आयां दङ हिंका अबो बेलाय काहाम भेराइटी नंग बाबुना ग्राफ खाइ काइजाबादि सिनि त्रिपा हास्तेव ताबो जतन ग्राफ खाइ काइनाने बागै साथियगलाय दङ फाइदि बाबा जोंबो खागलाय पाइसिनाय हिंका साथियग मंगनो जतन कलब खालायदि जतन काइलायदि कलब बसा पाइने र कलब बसा पाइ काइलायदि नादि नि बेग नादि कलब बसा पाइ काइलायदि नि नगाना कलब बसा रक मानथगै दं खाजानि ताखौ बुखौ कुसुमाइनाले नों बसलेता काइजादि थाइसुनाले बसलेता काइजादि बुमानि तमु माया थाइसु हेंका फांसा फंसं बुमानि तमु मानो कुसुमाइबो बुरै बुफाङङ थाइनाय बुफाङङ फियाबा 5% 10% आव माइसे माने हेंके नों ताबोनि बागै ग्राफ ना कायो हेंके जों दिनै अरानि खागलाय बायसनाय खाजनटाखौ कक्टाको बां साजाको कक थाइसाना कक हेंका हाइसि नों बायां मालाय माने हेंके जों त्रिपा हास्तेव रांखक पैसाना किटिं रिवै किटिं आनी सार्केल नि रांना आनी सार्केल तना नांनाय बयनि सार्केल नि रांना किसा मिसा हाब्रिनानि मार्केट नि रांना किटिं रिवै सिनर सार्केल रिं खाइ तनि मांखांका काहाम ते बयनि आरानि रां सिनर हाब्रिवै कसारै तनि मांखा काहाम हेदवा खाजनटाको बुखौ कुसुमाइ फांसा बाय जों गोबांमा स्कुलनि रां बा बयनि रां अमायके कुसुमाइ फांसा बाय
जों आजैमानो 10,000 যারা রক্তই কেবনি 12-15 20,000 পর্যন্ত সগিজাক দংনি খানাও খানামানি কক আবনো খানামানি কক না आंले नायसोमनाय बागै नंखर जाखाबा भिडिअ उराम जों मालायलायनाय खाजेनटाखौ बुखु हेंगे खाजेनटाखौ बुखु अबंका आनि बुफां कटरनि बिसिङाव बलायजानाय बुफां ओ बुफांना तैना ककट साइ दंजावो ककट सामानि बागै नागार सानजाव खाजेनटाखौ बुखु फियाबा अब बेलायखाने काहाम बुफां अंथथ अबनि बेदेक नावै अबनि बसक नावैनो आं ग्राब खाइ दंजावो आं बसकाङा हिमनाय खाजेनटाखौ बुखु अमता सिं स्टेहा थाइनायनि स्लाइपानो तमाने बथाय कटर ओ बथाय कटर न जों तै कैसा भेराइटी हिनि मानो आबो अमनसे कटिको अमबो कटि फियाबा अब किसी चियाफाने तुयो हिनै सालायो आनि साजला सं जानाय रक हिंका जों बसकाङा आनि नखलावनो भेराइटी कनै मांखा तै भेराइटी कैसा टाबो हाते कटर रग तुइदि आलाका रग गुबुन आमसाय रग नंखरि दङ आबोनि सायन न बां तु बने बसकाङा खाजेनटाखौ बुखु आ सायन रग न तु बoi निरक्ति रगनि याफावो आं कुसुमाय बेदेक बा बोसास्नामानि फुनंनाय केबो ताबो फानो पयथ थाइङाना कुसुमाय बेदेक एबा कलब खलायै कायमाने हिनै हेंके नना आं सानाय कुसुमाय कलब बा बेदेकनि बोसाकाय लैजाबादि गोबां रांखौ पैसा मानानि बागै सातयक लैजाबादि नोंनो साय मानाय लाइते तै खातै किसा रां गोबां मानो हिंके नोंनो तंथक जानाय खाजेनटाखौ बुखु तै कैसा कक दं कुसुमाय साखा मेलेरिया रग सानोसि किसा मिसा कासाव हिनि खोनाव खानामानि कक्सा बांसि माने कया हिंके खाजेनटाखौ बुखु गोबां मा कक साका सामानि बिसिङा जों ताबो थाइसा थैसो खागलायनो अरनो बाहायनो खागि जानाय जाय नगानार बासो गोबां खागला खाजेनटाखौ बुखु हिंके जों अर दिनै खेलेंबार एबा खेरेंबार बनो नायलायनाय किसा मिसा ब आदार जानानि सेंखा बयारं सुनानि सेंखा कुसुं अंखा नायथ अंखा बायथागा हाय सानाय खाजेनटाखौ बुखु आनि भिडिअ नायथाना खोनाथक नायथक बंलाक फियाबा नायथक माने कक न माने थाइसा थैसो हामबाय।